खोमाय गोजां बोथोर जेकेट गानदों दै Hai लोगोफोर गुड मर्निं जों मा होनो रिमल आदानि स्टुडिअ'आव सं डाबिं खालामनो थांगासिनो गिबियावनो D.B Film Production Present नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय आंनि लोगोफोर एसे गगाबो मोनदों माबायदि जागोन बुंनो हाया नायलांबाय थादो लोगोफ्राबो आंना लोगोआ नेगासिनो हाय होनदो खेबसे हाय ओमफ्राय बोरै जागोन खननाया दिनै हागोन ना हाया बायदि बारा मोजां नङै गाराङा गगा मोनदों आरो ना होमबाबो नाजानोसै माबायदि जायो ना थ' बिदिबा लोगोफोर जों थांबाय थानोसै नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादो माबायदि जायो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बिदिबा लोगोफोर थांबाय थानोसै स्टुडिअसिम नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि लामाखौ नै माबायदि गामिनि लामाया नै बेखै थांबा गोजानद्राय जायो लोगोफोर ओंखायनो ओरैजाय बारस'लांसै बागानजों नै बेयो सुनिबार बाजार हाथिपटा 13 नम्बर होनो जायगाखौ ओमफ्राय जों दा बागानजों थांगासिनो बिटिबारि बागान होनो बेखौ एसे गाज्रि लामाया बागाननि लामा जाहैबाय नालाय होमबाबो ओरैजाय थांनाय मोनबा गोजानद्राय जायोमोन बेखौनो थांसै लासै लासैबाबो बाय नट होननाय बायदि जाहैबाय लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफ्रा गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय जेबोथ' लुगैया जेनेबा नोंथांमोननिफ्राय बिदिनो लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जोंखौ हेफाजाब होबानो जाबाय दावगाफुनाय सिंगार हिसाबै जोंखौ नोंथांमोनाबो हेफाजाब होबानो जाबाय जाहाथे इयुनसिमहालागै मोजां मोजां मेथाइ खनलांनो हायो बिदिनो नोंथांमोननि हेफाजाबावनो बोरैबा लोगोफोर मोजां लामाखौ मोनहैबाथाय देखायनोसै बोरैबा लोगोफोर मेन रड मोनबाय लोगोफोर अरां थांगासिनो जों दायो थावनिखौ मोनदों सुनानै लानोसै एसे ओमफ्राय थांबाय थानोसै
आंनि लेफ्ट साइडजों थांबाय बिदिहाय तेजपुर ढेकियाजुलि बे मोनहैजोबसिगोन आरो रिमलनि गामिखौ फाइनालि मोनफैबाय ओरैजाय मेन रड दङ बेखौ थांनोब्ला जोङो बे कासा लामाजों लोगोफोर नायबाय थादो Ada Rimal kami ada Rimal noko montebay जों आदा रिमल मोना अर सायगासिनो दङ गोजां बोथोर नालाय मोनफैबाय फाइनालि खानायानो माथो दाब्ले जाना फैजोबनाय आदा रिमलनि हम मेड स्टुडिअ जा मोजांखा गोगोम बानायना लाखाबाय आदा बिथाङा जोंना लोगोआनो गोजाना जाला फैसा हाय होनबावदो बोरै मोनदों आदा रिमलनि स्टुडिअ फैनानै मोजाङानो ओमफ्राय मारैथो जागोन बायदि दालाय गगाथ' मोनबाय नाजानोसै बिदिनो खमायलांनो नै जोंहा खनग्रा जायगाया माथो उन्दुग्रा जायगासो खालामनानै दोनदों बाब खोमसिथार सोरबा लोगोफोर नायलांबाय थादो जोंनाव खननोसै जोङो मेथाइखौ आंनि नोंखौ अननाया गुबुनजों रुजुजाया गोसो गोरबो जिउजों नोंखौनो आं जिउनि सिमांखौ नोंजोंनो नुखाबाय आं जोनोम जोनोम नोंखौनो अरायनि सानखाबाय आं Sikan yang barang napena.
गोसोजों नोंनि आंखौ नाया गोमोरलांगोनसो नामा माब्लाबा साननानै गिखांनाय मोनो आंनि गोसोआ आं गिखांनाय मोनो माहाय गोख्रोंखन गिखांनाय मोनो आंनि नोंखौ अननाया गुबुनजों रुजुजाया गोसो गोरबो जिउजों नोंखौनो Hey guys, खुलुमबाय गोजां बोथोर जेकेट गानदों नै ओमफ्राय मामोन चेनेलनि नामा नोंना D.B Film Production Present फिल्म प्रडाक्सन माने उनावहाय फिल्मबो बानायलांगोन आरो बिदिनो जालांगोन आरो टारगेट दा बिथांमोना आंनि स्टुडिअ'आवहाय माने कभार सं मोनसे डाबिं खालामनो फैदोंमोन डाबिंआथ' जोब्बायानो ओमफ्राय रिलिजथ' दिनैनो होनाय जागोनदां दाहाय दा मोनाफ्राव होबाथ' नोंथांमोना मोनखागोनानोखा ओमफ्राय मोजां जादों भइसआ बिराद मोजां बिथांहा ओमफ्राय गोदान चेनेल हिसाबै सापर्ट खालामदो बर'दों बर' नङा होमबा थ' सापर्ट खालामलायदो ओमफ्राय साबसक्राइब खालामना होदो बिथांनि गोदान चेनेलखौ एसेनोसै आरो जोंहा आदानिसिम थेंक इउ स' माच लोगोफोर साबसक्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ आरो लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ हाय गाइस जों दायो फाइनालि समखौ खननानै फैबाय ओमफ्राय दा जों थांफिनगासिनो आंनि नामखौथ' मिथिया जानो हागौ आंनि नामा जाबाय दावहारु बर' आरो बिथांनिया लोगोनिया मा होनो रजे खाख्लारि स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै दोन भिडिअखौ दानि खनफैनाय समखौ गाबोनफोर माने बे चेनेलावनो खोनानो मोनगोन स' लोगोफोर गासिबो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय जोंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं